जोंहा सोदोमखौ आगै फैदों थेंक इउ आगै आं दहायनो एलबि होखांबायमोन नै 1 घन्टा जानो एक मिनिटल'सो नांसिगौमोन दानफिनना होफिनबाय आङो प्रब्लेम जादों आंना बै गोदानफ्रा माने आंनि भिडिअ माने साबसक्राइब ओमफ्राय रिटार्न बेक बिदि लिरोना बेयो प्रब्लेम जानानै माने बिदि देखायदों आरोना आंनो जेबो हागियासो खिथाबाय माने SMS फैबाय थादोंमोन आरो आंनियाव माबायाव स्क्रिनाव आरोना एलबि होनायनि स्क्रिनाव ओमफ्राय बेखौ फरायना खोन्थादोंमोन आं ओमफ्राय जेबो हागिया खोन्थाबाय आरो आंनो ओमफ्राय मा खबर सोदोमखौ आगै मोजां ना खबरा ओमफ्राय दे सोर सोर दङ कमेन्ट हरदो दे अननानै प्लिजनो गोसोखौ बारा मोजां मोनासै आं ओमफ्राय दुमा मानखो लाइक दान आब' आं रेन्जार साइकेल सालायगासिनो आब' आं उन थागोन दे जागोन दे नोंबो खिथाहरथारा आरोना दुमागैयाबो मिन्थिनानैबो ओरैनो टाइम बेस्ट जाबाय आरोना ओमफ्राय जोंहा सोदोम खुगा स्टिकार हरबाय जोंना मेगन देग' देग'नो ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मानखो है मा जादोंमोन माथो एलबिखौनो नागिरना मोनाखै एलबिखौ नागिरना मोनाखै माने आं दानफिननानै गोदान होफिनबाय दा दानफिनना गोदान होबाय आं ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मा होनदों फट'ग्राफारा मिनिबाय आरोना ओमफ्राय सोदोम खुगा आयु होनना मेगन नायबाय आरोना ओमफ्राय मा जादों दावरावथ' जायाखै गोदानफ्रा साबसक्राइब लिरो नालाय माबायाव कमेन्टनि गाहायाव ओमफ्राय निउ फ्रेन्ड जाबाय मा जाबाय होनो नालाय बे कमेन्टफोरखौ दानजोबनांसिगोन आं दा र' ओमफ्राय जोंहा मा जादों दावराव जाथ'वाखै दे आगै ओमफ्राय बारहुंखाया आइ एम कामिं होनदों फै ओमफ्राय जोंहा आकाश गामार इंडियन मैच जीत गया एशिया कप अच्छा ठीक है आप लोग देखता रहता ना मालूम होता मेरे को मालूम नहीं होता थैंक यू आकाशी मेरे एलबी में आने के लिए थैंक यू सो मच ओमफ्राय जोंहा सोदोम खुगा एकदम बाज्ल'नानै एकदम आखाइ थिखांलायथारबाय आरोना ओमफ्राय नोंनियाव जि जाथि मानसि थाङोना सोदोम आगै मिनिनानै उदै सालायलायोबोला ओमफ्राय डिग्रेसना मानखो एनि प्रब्लेम होनदों आरो प्रब्लेम माने माबा ओंखारदोंमोनहाय आंनाव नैबे एलबिनि गेजेर माबा साबसक्राइब मुड माबा माबि ओंखारदोंमोन बेखौ फरायना खोन्थादोंमोन आं प्रब्लेम जायोनो आरो बिदि फैबा ओमफ्राय गोदान ओरैनो भिउस माबा जायानो आरो WT जायानो ओरैनो बेखारसो जागोन दाननानै गोदान होफिननायखाय होदां ओमफ्राय जोंहा सोदोम खुगा होनबाय आरोना ओमफ्राय फुलमुथिया लाइक दान होनदों थेंक इउ फुलमुथि आगै आंनि लियाव फैनायनि थाखाय आरो लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा डिग्रेसना जेबो जायालै होनदों आरो जानो मिथिया आङो बारा आगै ओमफ्राय आकाश किया बोला किताबात में आए ना बिबारी जी उधर बहुत बड़े गणेश बताया था है उधर नहीं गया मैं जगन्नाथ मंदिर में गया था आकाशी सोर सोर दं दे कमेन्ट हरदो दे माथो कमेन्टआनो जोबथारबाय ओमफ्राय फुल आगैया मा होनखो जोंहा ओंखाम संबाय नामा आब'नो सोंथ'वाखै आगै र' एलबि होदोंमोन आङो ओमफ्राय दा दानफिननानै आरो गोदानसो फैफिनबाय आङो मोनसे प्रब्लेम जानानै ओंखायनो संथ'वाखै र' सोंगोन अच्छा इधर 7 मेंबर है अभी भी 3 मेंबर लाइक दिया है सभी दीजिए लाइक मारिए प्लीज संथ'वाखै फुलमुथि आगै संगोन र' लासैनो ओमफ्राय आकाशा उदार आओ ना अब लोकल ट्रेन
से बिबारी जी मेरे को आता नहीं जाने के लिए आकाशी ओमफ्राय फुलमति आलासि फैदों जोंहा बिदिनो दिनैबो आदसा जे आलासि फैयोना नोंसिना ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मा होनखो माने दहाय गेजेर ओंखारनायखौ होनदों आरो दासो बुजिबाय आं दहाय गेजेर ओंखारदोंमोन नोंसोरबो नुदोंमोन नामा माबा साबस्क्राइब मुड माबा माबि ओंखारलाबायदोंमोन ना बेखौनो होनदों ओमफ्राय माने आकाश से केवल हाईटेक सिटी से खिताबाद ट्रेन आता है मुझे मालूम नहीं है मेरे को जाने के लिए आता नहीं आकाशी आंबो माने बिदि फैदों सानदों आङो ओमफ्राय मैयाना दाखालिबो एसे बेले फैदों माने आंनि भिडिअ'ना जायफ्रा गोदान लोगो जादोंना साबस्क्राइब खालामबाय रिटार्न खालामबाय फ्रेन्ड जाबाय बिदि माने लिरदोंना इंलिसनि बिसोरो बुजिबाय खोमा ओंखायनो इदि प्रब्लेम खालामहरबाय आरोना ओमफ्राय दिया आं नुदोंमोनथ' मोननै नुदोंमोन ओमफ्राय मानो खोन्थायाखै नोङो मिन्थिनानैबो सालला ओमफ्राय आकाश से क्या बोला आपका घर पे आएगा हम बिबारी जी भगाएगा आपको लाठी लेके मालूम है ना मेरे घर पे आएगा तो कौन है कहाँ से है बोल के कैसा पहचान हुआ बोल के ओमफ्राय डिग्रेसना बिदि नङालै आब' होमबा माथो ओमफ्राय जोंहा फाइलि बसुमतारी फैदों नाम सोलायहाय फाइलि आगै मा एफा मोजां मानसियालाय फाइलि फाइला नाम लाखो ओमफ्रायहाय मा खबर आब' होनदों मोजां फाइलि आगै आंना खबरा मोजां आंना ओमफ्राय नोंहालाय मा खबर ओमफ्राय जोंहा फाइलि आगैया सर्ट भिडिअ'सो नायदों लं भिडिअ' नायनानै माबा खालामबाल लोगो जाबाय आं साबस्क्राइब लिरनाङा ओमफ्राय लोगो जाबाय होननानै लिरबानो जाबाय लं भिडिअ' नायनानै हो फाइलि आगै जोंहा ओमफ्राय सर्ट भिडिअ' नायनानै लोगो जाबा बियो ओरैनो आनसाब जाखागोन आरो नोंनाबो जागोन आंनाबो जागोन ओमफ्राय जे नार्जारि बाहागिया बुजिबाय बुजिबाय थेंक इउ जे नार्जारि खोन्थानायनि थाखाय आङो मेसेजखाय बारा ध्यान खालामाखै आरोना आं बारा मिन्थियाबो नालाय मेसेजाव हसा मिसा बारा हमनो हाया नालाय ओमफ्राय फुलमुथिया मा होनखो जोंहा दादि फिसालामोन फैदों 7 जोन सेंग्राफोर गोजा जों गामियाव टुरिस्ट देखायदों नालाय बेखौ नायनो फैदों आदसा दे संनाय खावनाया जाफुंथारबाय बे होमबा फुलमुथि आगै नोंहा ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मा होनखो र' बुजिबाय र' बुजाय हरगोन नोंनो जेबो प्रब्लेम गैया आदसा दहायनिफ्राय मानो खोन्थायाखै ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मा होनखो फैला आदा मा खबर होनदों फाइलिसो फैला नङा ओमफ्राय मौसुमिया बुजिबाय बिब्रि होनदों अके बुजिबाय दे ओमफ्राय जोंहा आकाशा मा होनखो आपका यूट्यूब फ्रेंड है बोलेगा है हमारा घर पे कोई यूट्यूब चैनल से मेरे को सपोर्ट भी नहीं दिया कुछ आता है क्या काम पे ध्यान दे रहा है बोल के पागल हो गया अब बोलता रहता है मेरे को ओमफ्राय जोंहा जे नार्जारिया ससे फुल लिरनाङा ससे आंनाव बिराद गोदान लोगोफ्रानो बिदिनो लिरमारदों साबस्क्राइब खालामबाय साबस्क्राइब खालामहरफिन रिटार्न करो रिटार्न किया है बिदि माबा माबि बिराद नुसोदों दामानि ओमफ्राय जोंहा फाइलिया जागोन दि होनदों आरो सोलाय दे आगै दे ओमफ्राय बुंनोबो बोरैबा मोनोना मानसि मोजांफोरनिखौ फाइलि माबा माबि ओमफ्राय जोंहा लं भिडिअ नायनानै हो ओमफ्राय साबस्क्राइबफोर लिरनाङा दे रिटार्न खालामबाय मा खालामबाय होननानै लिरनाङा दे आगै ओमफ्राय जोंहा सर्ट लिरबानो जाबाय आरो साब खालामबाय लोगो जाबाय बिदि होनबानो जाबाय आरो होनबानो बुजियो बयबो ओमफ्राय फुलमुथि आगैया गोमसारा मालाय फेसबुकआव पस्ट होदों सिन्दुर थुलायनाय भाइरेल जानो लुबैदों माबा फुलमुथि आगै हिमन्त मामानि खोथाखौ लानानै ओमफ्राय भबेन अफिसियेल र'दै बिबारि सना ओंखाम जानि दे इमान थाब नामा ओमफ्राय जोंहा डिग्रेसना बेखौ बे ब्लु गोनाङासो खालामनो हायोब्रा जेबो प्रब्लेम जाया मिन्थिला आङो ओमफ्राय जे नार्जारिया मोननै SMS फैदों नोंनाव थेवबाबो बुजियाखै नों बुजिमाराखै आङो मोननै फैदोंथ' आरो ओमफ्राय आङो मा फैदों होननानै फरायनानै खोन्थानाया नों होननानैसो आं एसे मेलेमाव फैबाय आरोना ओमफ्राय जोंहा फुलमुथिया मा होनखो आइ जोंदों आं
जोंबा बखि हा आइ जोंदों आं जोंबा बखि जाबाय थायो गोथाव जाया होनना गोथाव जाया होनना बखियो आरोना ओमफ्राय बिफुला मानखो मा जादोंमोनब्रा बिब्रि बिबारि होनदों आरो प्रब्लेम जादोंमोनहाय नोंसोर खिथाया आरो रोंनानैबो मिन्थिनानैबो थैद बिदि खिथायो आरो आंबा माबा मोनसे रोंनायफोरखौ खिथानो मोनाबा गोसोआनो सोराङा सोरबाफोर रोङाब्ला मैयाबो बै मा होनो जौगाथोंआ मालाय मन' जालायलायबायनो ओमफ्राय बिनि एलबियाव थांबाय आङो ओमफ्राय आं ब्लु होनो रोङा होनबाय आरोना ओमफ्राय आं बिनि साबखौ नायाखै आरो मन' जादों ना मादों आं मिन्थिया मौसुमि ओमफ्राय आं दंमोन आरो ओमफ्राय बेखौसो फोरोंलायहरबाय आङो मालाय गोरोंखाखौनो रोङाखै साननानै आरोना रोङाखै दांहाय बेस्रा गोदानदां साननानै आरो फोरोंहरलायलायबाय आं मालाय बेहा सिरि सिरि फरायनानै आंखौ मिनिखुमागासिनो आरो जाम्बिसोहाय आंबो सासे ओमफ्राय जोंहा खाराबिस फैदों खाराबिस ब्लग हेल' आब' होनदों हेल' आगै मा खबर थेंकिउ आंनि लियाव फैनायनि थाखाय खाराबिस आगै मा खबर दे ओमफ्राय डिग्रेसना आं दहाय माखौ सोंहरदोंमोन फा थिथा मोनस्लाबासैनो ओंखायनो खोन्थाहरासै आंनो हाखु-दाखु जाबाय आरोना ओमफ्राय खाराबिस ब्लग मा खबर होनदों मोजां आगै आंहा ओमफ्राय लाइक दान थेंकिउ आगै लाइक होनायनि थाखाय थेंकिउ स' माच ओमफ्राय जोंहा बिपुल बड'आ मौसुमि हाजोआ थांबाय नामा चान्स मोनबाय आरो दानना होनायखाय बयबो थांनो ना ओमफ्राय जे नार्जारिया जों आइदि हर होनो बेखौबो होआ हा जे नार्जारि जों आइदि हर होनो बेखौबो होआनो आयु आंना आइडिया गैखाया मोननैल'खासो आङो जायनो हरनांगौ हरखाबाय आङो जे नोंनोबो हरखाबाय आङो ओमफ्राय सानैसोनो सोरनोबा फुलमुथि आगैनो आं हरनो मोनाखै बेयो आंनो हरदोंमोन ना बेनोबो आं सम लानानैसो हरगोन आं हरालासिनो थाथारा बयनोबो हरो आङो आंखौसो जाम्बि खालामो मानसिफ्रा ओमफ्राय डिग्रेसना मानो दानखो ओमफ्राय मौसुमिया नै रायखुमानाया फैलायबाय बाला लाइक होनफैदों ओमफ्राय जोनोम बास्ति हाय आब' लाइक हरबाय दे आगै दे थेंकिउ स' माच लाइक हरबायबा थेंकिउ स' माच ओमफ्राय फाइलि बसुमतारी मोजां दे भाइदि होनदों ओमफ्राय डिग्रेसना आंखौलाय मिसासो होनबाय सानबाय खोमा दे रावखौबो सानाखै आं दे जायहा मिन्थिदों बे होनबाय आरो जेबो नङा नोंहा नोंनि मिन्थिनायखौ बुंबाय बैहा बिनि मिन्थिनायखौ बुंबाय आरो जेबो नङा सबनिबो नलेजआ एखे नङाना बेलेग थायो ओमफ्राय जे नार्जारिया आइदि बुंबाबो प्रब्लेम जायो आदसा बिदि होनबाबो प्रब्लेम जायो आरोना होमबा माथो होनांगौ गिफ्ट होनांगौ नामा ओमफ्राय मौसुमि बिया मानखो अन दं बिफुल होनदों ओमफ्राय बिफुल बड'आ मौसुमि फेसबुकआव आइ लाभ इउ लिरना हरदो दे खोनासंनो लुबैथारबाय नामा ओमफ्राय मौसुमि बियामानखो बिफुल आयु फाग्ला होनदों ओमफ्राय जोंहा बिफुल बड'आ अन होनदों ओमफ्राय फुजा अफिसियेल लाइक दानाबो बा मा सिमां नुदोंहाय फुजा अफिसियेल आयु अन्थाव बाथावनो दिनै फैफेरा फैबाय आरोना नोंखौ रायखुमागासिनोसोमोन जोङो सोरबा लिंना लाबोबाय नामा खिथा दे थेंकिउ फुजा अफिसियेल आंखौ हेफाजाब होफैनायनि थाखाय आरो लाइक दान होनायनि थाखाय आरो आंनि एलबियाव फैनायनि थाखाय थेंकिउ ओमफ्राय मौसुमिया लाइक दान होदों थेंकिउ मौसुमि लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा डिग्रेसना आं थासान्दियाव रावबो गिनो नाङा फोरमायनाल' हो आंनो सल्भ खालामना होगोन टेनसन लानो लेने का नहीं टेनसन देने का है बा दे जागोन दे ओमफ्राय जोंहा फुजाया मानखो आयु आब' आंहा दिनैसो नोंनि एलबियाव ग्रोब लोगो मोनदों सिमां नुवाखै आं होनदोंना डिग्रेसन आं मा होनदोंमोन फैफेरा होननानै आं बुंदोंमोन ना नै खोथाया ग्रोब जाबाय ओमफ्राय जोंहा जे नार्जारिया मानखो इउटुबा एनि लेंगुवेज बुजिजोबो बर' हारसा बांगाल एनि लेंगुवेज आरोना औ बुजिगोनथ' आरो मानो बुजिया जानांगौ ओमफ्राय डिग्रेसना मानखो दासो लाइक दान दे जागोन दे थेंकिउ लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय आर एम बर' फैदों हेल' होनदों हेल' आर एम बर' थेंकिउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय आगै सना मा खबर सोदोमखुग मा जाखो सोदोमखुगालाय ओमफ्राय जे नार्जारि नोंना आन जाजोब्बाय बाहागि जाजोब्बायना बेसे दं दा बाहागि दे खिथालाय ओमफ्राय जोंहा फुजा अफिसियेल हा होनदों आरोना राइट ना फुजा आगै ओमफ्राय बेबि ब्लग हेल' आब' होनदों ओमफ्राय जे नार्जारि हा होनदों आरोना ओमफ्राय आर रादाया फोरमाया मा होनगोन जोंहा सोरब्रा बेलाय सिनायाना नोङो आंखौ मोजां नायनानै ला ओमफ्राय भबेन अफिसियेल ओइ फुजा आंखौ नों गोदाब दाबो खालाम
गोदाब साब खालामदो होनदों। ओमफ्राय जोंहा फुजाया मा होनखो आं जायखौ ग्रोब लोगो मोनो फैखायो आब' दे जेबो नङा। ओमफ्राय डिग्रेसना फुजा होनना मिनिदों मिनिलायबाय था सानैजों। ओमफ्राय आर.एम. बर'आ लाइक दान आब' होनदों थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय। ओमफ्राय फुजाया भबेन नोंनाव ब्लु दं दे नों लोगो खालामना कामेन्ट हर आं रिटार्न खालामगोन होनदों। ब्लु नांगौ नामा आगै खिथा दे फुजा। ओमफ्राय बिफुला अन होनदों। ओमफ्राय बेबि ब्लगा मोजां आब' नोंहालायनो आंबो मोजां होमबाबो अयथासार मोजां नङा आरोना आगै। ओमफ्राय थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय। जोंहा बेबि ब्लग। ओमफ्राय एम.आर. बर'आ मोजां खबरा आब' होनदों। ओमफ्राय फुजा अफिसारा डिग्रेसन होनदों आरोना जे नार्जारिया आर.एम. र' दे 5 मिनिट्स होनदों नेलायदो एसे ना। ओमफ्राय धुमा मा होनखो औ अनसना आब' आरो र' अनसना आरो आब' बिबारि अके आंनि नामा बेबारि नङाहाय बिबारिसो आइसो लिरो आं। ओमफ्राय सोरबा सोरबा बिहारि बेमारि बिहारि होनो। ओमफ्राय फुजाया मा होनखो बेबि लोगो जादो दे होनदों लोगो जालायदो दे। ओमफ्राय जे नार्जारिया नायदो जालायो। बारहुंखाया लाइक होबाय आं होनदों दे थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। ओमफ्राय जोंहा आरबि बर'आ मा होनखो निउ फ्रेन्ड काम 33 आइडिसि वाव वाव दे आंखौबो अनदो एसे आर.एम. बर'। ओमफ्राय जोंहा फुजा आगैया मा होनखो फैदो गोदान दंबा लोगो जानोसै दे नायनानै नोंनो नामखौ दाखिदो फुजा आगै नोंनो ब्लु होनसै आं। ओमफ्राय जोंहा बिफुला मा होनखो 5 आइडि काम बा बिफुल नोङो आंनो हरबावलाया आरोना। ओमफ्राय एयार रादाय मिनिदों नोङो हाजोआवनो। ओमफ्राय जोंहा सोरांस्रि बसुमतारी नायदु नेम सोलायबाय आब' आदसा दे मोजाङानो जाबाय दे सोरांस्रि बसुमतारी अके। ओमफ्राय नामफोरखौ बारा सोलायबाय थानाङा चेनेलफ्रा गाज्रि जायोनो। ओमफ्राय फुजा अफिसियेला मा होनखो बारहुंखा लोगो जादो दे आयु बारहुंखा मोजां लोगो गैया दाबो फुजा नोङो। एयार रादाया मा होनखो जोंहा लाइक दान थेंक इउ एयार लाइक देने के लिए। ओमफ्राय फुजाया ब्लु होआबो होबाय दे आगै। ओमफ्राय गोमसार अफिसियेल मानो दाननाय जेनेबा एसे खोन्थानो हागोन बिबारि। औ बै गोदाना आंनियाव साबसक्राइब ओमफ्राय रिटार्न खालामबाय मा खालामबाय माने डाइरेक्ट लिरहरबायना बेयो प्रब्लेम जादोंनो। ओमफ्राय आंनाव मेसेज मोननै ना खेबनै ना खेबथाम फैबाय आरो आंनि एलबियाव। ओमफ्राय आङो बेखौ फरायनानै खोन्थानायमोन आरो माने बिदि ओंखारदों होननानै जोंहा जे नार्जारि बाहागोआ खिथाबाय आरो माने नोंना प्रब्लेम जादों नोङो बिदि होबाय थाबाबो नोंना जेबो खामानि जानाय नङा दानफिननानै हो होनदों आरो। आङो धेमालि होनाय बायदिसो मोनदोंमोन 1 घन्टा जानो 1 मिनिटल' नांसिगौमोनहाय। ओमफ्राय दानफिनना होनाय जाबाय आरो गोमसार दे नोंसोरबोथ' खोन्थानो थाखाया आंनियाव खोन्थाग्रा गैखाया रावबो आंखौ। ओमफ्राय बारहुंखाया मा होनखो अके फुजा दे होनदों। ओमफ्राय बेनो गोमसार खोथाया दे। ओमफ्राय जे नार्जारिया मा होनखो र' बाहागि सासे मानसिनो मेथाइ हरनां दसे बायनो आयु र'बाल अन्थाबाल मेथाइ हरनायानो बाय जालायो आरोना नों थांथारनोसै। ओमफ्राय आर.एम. बर'आ मा होनखो बिफुल बड' काम भिडिअ फुल वाच के साथ होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा फुजा नामा माबा जायाखै नामा आङो होबायमोनथ' माथो गोथां नुजायाखै। ओमफ्राय सोर लोगो गैया लोगो जालायदो अननानै लं भिडिअ नायना औ लं भिडिअ नायनानै लोगो जालाय सर्टआवबाथाय गैला बियो। जायहानिखि आंनो सर्ट भिडिअ हरनानै सर्टआव माने कामेन्ट हरदोंना आं बिसोरखौ रिटार्नबो खालामाखै आं ओरैनो आनसाप जाखागोन नालाय। ओमफ्राय बिफुल बड'आ अके आर.एम. होनदों। ओमफ्राय गोमसारा फुजा बालबो लोगो जाया आं। ओमफ्राय लेथना मा होनखो जोंहा बिबारि सना मा खि जाखोनो जाथ'वाखैनो लेथना दा जागोनसो। ओमफ्राय जोंहा गोमसार अफिसियेल 25 आइडि काम वाव गोमसार। ओमफ्राय लेथना मा होनखो मोखां देखायनो नाङा बिबारि दे जागोन दे। ओमफ्राय बबिना मा होनखो फुजा आं नोंखौ साब बानायबाय ओंखाम जानानैबो नोंखौ साब लाबाय दे नोंबो मोनफिनगोन ना। ओमफ्राय जोंहा एम.आर. आखिलेश अफिसियेल 2005 हाय एम.आर. कैसे हो थैंक यू अखिलेश मेरे एलबी में आने के लिए थैंक यू सो मच लाइक नहीं दिया तो 1 लाइक मार के दीजिए। ओमफ्राय ए.आर. ओइ गोमसार मा खालामदों होनदों। ओमफ्राय जोंहा लेथना लाइक होबाय आंनो थेंक इउ लेथन लाइक होनायनि थाखाय थेंक इउ सो माच। ओमफ्राय
आखिलिस हेल' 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 ओमफ्राय बिपुला बिबारि मोसौ हरबाबो हा बिबारि मोसौ हरबाबो बाग्रा नियम दं ना नोंनाव आरो सासे एमारदिबो खुलथासो मा लिरो सयथिबो दे ओमफ्राय जोङो सोरबिदों जेसमिन हाय जेसमिन मा खबर आगै थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच लाइक होदो दे आगै सना ओमफ्राय बारहुंखा आब' बांसिनानो लोगो गैया आंजों आं गोदान गोजासो बयजोंबो दे नों बुंनानै ला होमबासो मिन्थिगोन दा जोंहा बारहुंखाया गोदानसो दे बेना मालाय मोनसेया माने मनिटाइज जाबाय ओमफ्राय बेबो जाहां जाबाय मोननै जाबाय मोनसे जानो गोनां नामा ओमफ्राय जोंहा फुजाया मानखो भबेन्द्र खालामहैनि आं होनदों ओमफ्राय जोंहा बाल्ले बर्मान फुजाजी मैंने आपके वीडियो लाइक और कमेंट किया है ओमफ्राय सोरांस्रिया मानखो आंनाबो ब्लु होदो आब' र' होबाय दे ओमफ्राय जोंहा लेथना मानखो फुजा बिबोनां मा खबर होनदों मौसुमिया वाव होनफैदों हनै ओमफ्राय डिग्रेसना गोमसार ब्र'आ मोजाङै मोनथियो बिखौ न' प्रब्लेम ए जानो ओमफ्राय गोमसारा मानखो आं ओरैनो दं आरो रायदाव होनदों आं ओरैनो दं आरो रायदाव ओमफ्राय जोंहा एमारा मानखो बिपुल स्टार्ट होनदों ओमफ्राय जोंहा लेथना मानखो मौसुमि बि मा ओंख्रि जाखो होनदों ओमफ्राय जोंहा गोमसारा मौसुमि सोरनो हरखो होनदों ओमफ्राय जे नार्जारिया आइडि हरनो होनदों आं बाहागि आच्छा दे आंनो ना सोरनो आंनो हरबा मोजां जागोनदां ना मा होनो ओमफ्राय बालदेबा मानखो बाहागि जी हट भाभी जी मैंने लाइक कर दिया है ओके थेंक यू बालदेब जी ओमफ्राय जोंहा गोमसार साल्थि होनदों लेथना ओमफ्राय गोमसारा लेथन साल्थि होनबाय ओमफ्राय गोमसार हाय हानि सं होनदों आरोना ओमफ्राय बालदेबा मौसुमि जी होनदों आरोना ओमफ्राय जोंहा फुजाया बाबेन खालामबाय दे आंनि फेभरेट सं आद्रासो थाबाय माथो बा नोंना आद्रा थाबाय नामा फुजा ओमफ्राय बहा दं लेथन साल्थि होनदों गोमसारा ओमफ्राय फुजाया लेथन गुमै गाज्रि होनदों ओमफ्राय बालदेबा गोमसार जि राधे ओमफ्राय बारहुंखाया फुजा लोगो जाबाय नामा आंजों होनदों ओमफ्राय एयारा हा मेनेज जाबाय आरोना ओमफ्राय लेथना मानखो गोमसार साल्थे आं न'आव दं आरो गाबोननो गुवाहाटियाव थांफिननो नांसिगोन इमारजेन्सिथार नामा थांलाय फैलाय बारहुंखा र' लोगो जाहैनि होनदों फुजाया जोंहा ओमफ्राय जोंहा सोरांस्रिया मानखो फुजा लोगो जालायदो दे लासैनो दे सम नांगोन होमबाबो ओमफ्राय जोंहा बालदेबनि किया बोला फुजा जी आप बहुत सुंदर हो हाँ बहुत सुंदर है ओमफ्राय जोंहा लेथन बाग्लारिया मेने मानो गाज्रि जाखो बिबोनां सना होनदों ओमफ्राय डिग्रि सना होनबाय नामा ओमफ्राय बालदेबा सोरांस्रि जी राधे कृष्ण होनदों ओमफ्राय जोंहा आरती माइनाव हेल' आब' हेल' टेस्टिं दासो आरोना नोङो गावनियावबा दहाय रावबो गैयाबाबो आधा घन्टा थानानै होलायदां 1 घन्टा जानो 5 मिनिटल' खम ओमफ्राय जोंहा गोमसारा लेथन साल्थे होनदों ओमफ्राय बालदेबा गोमसार जे केसि हो ओमफ्राय भबेना मा होनखो फै आंजोंसो नोंसोर मोसौ बेदर जानोबा आयु मा होनोहाय ओमफ्राय जोंहा आरती माइनावआ लाइक दानाबो होनदों ओमफ्राय एआरआ गोम होनदों आरोना ओमफ्राय गोमसारा बालदेब जी थिखु ओमफ्राय जोंहा गोमसारा मानखो आरती साल्थे नमस्ते होनदों ओमफ्राय जोंहा बालदेबा गोमसार जी खाना हो गया क्या अभी बना के नहीं दिया बालदेब जी खाया नहीं ओरैसो आरोना गोमसार जों सानैखौ बोराय बुरि सानोब्रा बियो आं खेबसे होननायमोन नालाय आं बिनि बुरैसो होननानै ओंखायनो नोंखौ जि माबासोथारो आरोना मालाबा जि मिनिनो ओंखारसोयो आं गोम ओमफ्राय जोंहा आरती माइनावआ गोमसार साथे खुलुमबाय होनहरदों ओमफ्राय फुजा गैया बारहुंखा लोगो जाबाय दे नोंबो लोगो जादो लं भिडिअ फुल वाच खालाम होनदों आरो ओमफ्राय जेसमिना मोजां आब' लाइक होखादो दा आब' दे होबायबालाय थेंक इउ ओमफ्राय जोंहा सोदोमा मा जाखो सोदोम देग' मेगना गिदिर गिदिरथार माथो ओमफ्राय फुजा अफिसियेल बालदेब थेंक इउ ओमफ्राय धुमा अन आब' आं सना आइ एम रिडिं अके
ओमफ्राय जोंहा राइडिं ओमफ्राय जोंहा फुजा अफिसियेला सोरांसि र' लोगो जानो होनदों। ओमफ्राय जोंहा बालदेब कियाबोला सोदोमजि राधे कृष्णा होनदों। ओमफ्राय बारहुंखाया जोंहा अके थेंक इउ फुजा थांगासिनो आंबो र' थाथ' होनदों। ओमफ्राय बालदेबा फुजाजि केसे ह ओमफ्राय जितेन इन्जय हाय होनदों। जितेनखौ आं दहाय जि कमेन्ट होनबाय थादोंमोन। जितेन आगै नोङो सर्ट भिडिअ नायनाङाब्रा ओमफ्राय साबसक्राइब लिरनाङा। ओमफ्राय मा होनो लं भिडिअ नायनानै हो 3 मिनिट बा 2 मिनिट बा 4 मिनिटसोनि भिडिअफोर नायदो नोंनाबो आनजानाय नङा ना आंनाबो आनजानाय नङा। नोङो सर्ट भिडिअआवसो कमेन्ट हरना लोगो जाबाय आरो लं भिडिअ नायनानै हरफिननानै कमेन्ट हरफिन दे जितेन आगै बर'ना हारसा जागोन मिथिला आं। ओमफ्राय जोंहा रथि माइनावआ गैया आब' आं अट' सुदोंमोन आदसा दे गाबोननि थाखाय आरोना। ओमफ्राय गोमसार अफिसियेला ए आर मा खामानि मावो होनदों। ओमफ्राय ए आरआ फुजा मोजाङानो होनदों। ओमफ्राय गोमसारा जोंहा बालदेब जी नहीं खाया अभी। ओमफ्राय बालदेब ने क्या बोला मौसमी जी चली गई क्या मौसमी थोड़ा बिजी है अनी है बालदेब जी। ओमफ्राय आरथि माइनावआ सोरबा गोदान दंबा फै लोगो जानो होनदों। दं नायलाय। ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मानखो आंखौसो नायहरदों बे मेगन देग' खालामना ए ओमफ्राय जे नार्जारिया आर एम थांबाय नामा होनदों। ओमफ्राय बालदेब बर्मान आरति जी राधे कृष्णा। ओमफ्राय डिग्रेसना मानखो आब' ससे बाजै ससेया औ। ओमफ्राय जोंहा फुजाया मानखो सोरांसि लोगो जाबाय दे बेखर होनदों। ओमफ्राय उफानि नार्जारि फैदों जोंहा हाय होनदों। हाय उफानि मा खबर मोजां ना उफानि। ओमफ्राय आंनि एलबियाव फैनायनि थाखाय थेंक इउ दे उफानि। ओमफ्राय जोंहा फुजाया मानखो आर ए एसे गाज्रि होनदों। ओमफ्राय गोमसारा सोदोम सना आहाम होनदों। ओमफ्राय उफानिया लाइक दान होनदों थेंक इउ उफानि आगै लाइक होनायनि थाखाय। ओमफ्राय उफानिया अन होनना बुंदों। ओमफ्राय जोंहा फुजाया मानखो बालदेब जइन मि उफानि नार्जारिया मा खबर बिबारि होनदों। मोजां नार्जारि उफानि नोंहाबो नार्जारि आंहाबो नार्जारि मोजां। ओमफ्राय जोंहा फुजाया मानखो बालदेब थेखु। ओमफ्राय फुजाया मानखो काम निउ फ्रेन्ड। ओमफ्राय अक्सुपात्ताका राधे राधे अक्सुपात्ताका हरे कृष्णा हरे कृष्णा। ओमफ्राय ए आर राधाया मानखो गोमसार मिनि नाय खामानि माइनि खामानि ना मा होनखो। ओमफ्राय उफानि नार्जारि फुजा सना मा खबर होनदों। ओमफ्राय मौसुमिया हाय होनहरदों आरो। ओमफ्राय अक्सुपात्ताका राम राम राधे राधे हरे कृष्ण। ओमफ्राय उफानिया मानखो हाय मौसुमि सिस्टार होनदों। ओमफ्राय उफानि एसे गाज्रि होनदों जोंहा फुजाया। ओमफ्राय राधे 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 होनदों जोंहा अक्सुपात्ताका। ओमफ्राय मौसुमिया लागाव गेजेर। ओमफ्राय अक्सुपात्ताका हरे कृष्ण होनदों। ओमफ्राय गोमसारा मानखो दे गोदान लोगो खालायदो आंखौबो होनदों। ओमफ्राय अक्सुपात्ताका राम राम राधे राधे। ओमफ्राय उफानिया अन होनदों आरोना। ओमफ्राय आरतिया जेसमिन लोगो जादो दे होनदों। ओमफ्राय अक्सुपात्ताका गोमसार भाईजी राधे राधे। ओमफ्राय अक्सुपात्ताका हरे कृष्ण राम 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 राम। ओमफ्राय जोंहा सोदोमा गोमसार होननानै हनै मा हरखोथाय आगैया ओमफ्राय अक्सुपात्ताका राधे राधे। ओमफ्राय बालदेबा मानखो उपानिजी राधे कृष्ण। ओमफ्राय अक्सुपात्ताका हरे कृष्ण राम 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 राम। ओमफ्राय आरती माइनाव अक्सुपात्ताका काम बोली कैसे काम बुला रहा है अक्सुपात्ताका आपको। ओमफ्राय फुजाया हाँ मिनिबाय। ओमफ्राय जोंहा अक्सुपात्ताका राधे राधे होनदों। ओमफ्राय फुजाया मिनिबाय जोंहा। ओमफ्राय अक्सुपात्ताका हरे कृष्ण। ओमफ्राय जोंहा गोमसारा मा होनखो गोमसारा अक्सुपात्ताका राधे राधे। ओमफ्राय जोंहा फुजाया मिनिदो दै। ओमफ्राय जोंहा मौसुमि राधे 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 होनदों आरोना अक्सुपात्ताका राधे राधे। ओमफ्राय सोदोमफुग आयु गोलेरनि खुगा बायदि जाबाय माथो आगै। सभी को राम राम नमस्ते अक्सुपात्ताका ने। ओमफ्राय हरे कृष्ण। ओमफ्राय राधे राधे गोमसारा। ओमफ्राय अक्सुपात्ताका हाय। बारहुंखाया फुजा एस नि नारें खाजिखौ जोबजासे जाना फैबाय आं बा। ओमफ्राय बालदेब बर्मान मौसमी जी खाना हो गया होनदों। ओमफ्राय अक्सुपात्ताकाया हरे कृष्ण कैसे हो सभी मैं ठीक हूँ अक्सुपात्ताका जी। ओमफ्राय मौसुमि हाय होनदों जोंहा सोदोमा। ओमफ्राय गोमसारा मानखो अक्सुपात्ताका कैसे हो होनदों। ओमफ्राय आरतिया अक्सुपात्ताका काम बोली कैसे। ओमफ्राय बालदेब भाई जी मैं दान कर दी थी आपको।
फुजा ऑफिशियल बारहुंखा थेंक यू होनदों ओमफ्राय बालदेबा उफानि जि खाना हो गया ओमफ्राय फुजाया मानखो बारहुंखा आइडिफोर दंबा सापर्ट हरदो अननानै होनदों ओमफ्राय जोंहा भाबेना मा होनखो उफानि आब' नोंखौ गोदान साब खालामफिनदो होनदों आंखौ गोदान साब खालामफिनदो होनदों जोंहा भबेना गोदानसो साब खालामलायनानै होदो दे ओमफ्राय जेरै मेराबा लिंहरनायखाय फैबायला फैलायबायलै बिदिबा दे फैनांगौ दे थेंक इउ जिरि आंनि बेयाव फैनायनि थाखाय लाइक होआखैबा लाइक होदो दे थेंक इउ होनसां ओमफ्राय जोंहा अक्सुपात्ताकाया मा होनदों ओमफ्राय मैं ठीक हूँ गमसार भाई जी आप बताओ कैसे हो फैमिली सब ठीक है आपका ओमफ्राय सोदोमफुगा हरखा आगै ओमफ्राय अक्सुपात्ताका राधे राधे ओमफ्राय बालदेवा फूजा जी आप बहुत सुंदर वीडियो बनाते हो सही में ओमफ्राय हरे कृष्ण अक्सुपात्ताका ओमफ्राय जोंहा उफानि अन होनदों ओमफ्राय बबेना मानखो हेल' गाइसमोन जाखांलायबाय मोसौ बेदरजों ओमफ्राय जोंहा अक्सुपात्ताका राधे राधे होनदों अक्सुपात्ताका हरे कृष्ण ओमफ्राय आरती माइनावआ आंना गिदिंगासिनोसो बालनि जाथारलाहाय नोंनाबो ना ओमफ्राय अक्सुपात्ताका हाय सोरांस्रि बसुमतारी लोगो जाबाय दे फुजा होनदों ओमफ्राय मौसुमिया हाय हेल' नुदों आरोना ओमफ्राय जोंहा अक्सुपात्ताका सब्जी लेलो सब्जी लेलो अच्छा कमेंट दे रहा है अक्सुपात्ताका जी ओमफ्राय उफानि हाय होनदों आरोना ओमफ्राय बालदेबा उफानि जि केसि हो ओमफ्राय उफानिया हाय होनदों ओमफ्राय जोंहा लकेल बय हेल' बिबार सना होनदों लकेल मा खबरहाय मोजांना ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो अक्सुपात्ताकाया एथ' पढ़ लिया मैं बारहुंखा क्या बोला आइडि गैया फुजा एस आंना होनदों राधे अक्सुपात्ताका जी सोदोमाखै मा जाखो बालदेव बर्मन मौसुमी जी क्या हुआ जल्दी क्यों थोड़ी देर रुक जा ओमफ्राय जे चेनेल हेल' होनदों लाइक दान थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय फुजा अफिसियेल बालदेव ठीक हु स' माच ठीक हो नङा थेंक इउ स' माच बालदेव जी फुजानि बोलाहे ओमफ्राय जोंहा फुजाया सोरांसि आंबो लोगो जाबाय दे होनदों ओमफ्राय जोंहा राधे अक्सुपात्ताका जी थेंक इउ लं मेसेज देने के लिए थेंक इउ स' माच ओमफ्राय मौसुमी बि बालदेव जी आबि बिजि हु ओमफ्राय आरती माइनावआ अक्सुपात्ताका काम ओमफ्राय जे चेनेल गोदान लोगो फैदो नामा जानो लोगो जादो दे गोदान गोदैबा दंबा सोरबा गोदान लोगो दंबा लोगो जाना लेंहरदों जोंहा जे चेनेला गैया थेंक इउ जे चेनेला गैया आंनि बेयाव फैनायनि थाखाय आरो लाइक होदोंबा थेंक इउ ओमफ्राय सब्जी ले लो सब्जी ट्रेन में ऐसा बोलता है ना अक्सुपात्ताका जी कीरा पानी बतल ऐसा बोलता है ना अक्सुपात्ताका जी बालदेव बर्मन अक्सुपात्ताका जी मैंने आपको वीडियो लाइक और कमेंट किया है ओमफ्राय खिसमी लाइक दान बिबारी ओके लाइक देने के लिए खिसमी जी ओमफ्राय जिरि आगैया मा होनखो सोदोमा दिनै मानो मेगन गिदिर नायफैखो जानो आं गिबायसो सोदोमखौबो सोदोमा मेगन गिदिर जाना नायथारबाय हनै अक्सुपात्ताका ओके थैंक यू बालदेव भाई जी थैंक यू सो मच बालदेव ने क्या बोला मौसुमी ओके मौसुमी जी ओमफ्राय सोरांस्रिया मा होनखो बारहुंखा फ्रेन्ड जादो ओमफ्राय जोंहा अक्सुपात्ताका राधे जी ओमफ्राय उफानि अन होनदों थेंक इउ आगै अन थाबाय थानायनि थाखाय ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मा होनखो फैदो आंजोंबो होनदों लोगो जालायदो दे सोर लोगो गैया डिग्रेसन आगैजोंबो जादो ओमफ्राय मौसुमी बि गेट इट डान बिफोर दा गेम इज अन माइ होनदों आरोना मौसुमी ओमफ्राय जोंहा आरती माइनावआ अन होनदों ओमफ्राय अक्सुपात्ताका मानियो बहन आपको दान करती हूँ आपको मानियो बहन ओके दान करती हूँ आपको अच्छा जो फ्रेंड हुआ है उसको दान करेगा बोल रहा है ओमफ्राय डिग्रेसन आयु खोमाया खोनासंगासिनो सोरना नोंना ओमफ्राय जोंहा एसबि रस्टार फैदों मानो दानखो आगै मा खबर एसबि रस्टार थेंक इउ आंनि लियाव फैनायनि थाखाय एसबि
SB नङाहाय NB ओमफ्राय अक्सुपाट्टागा हुआ नार्जारी सिस क्या सब्जी बेच रहा है नहीं आपका वो कमेंट को देख रहा है ना इसलिए मैं मुंह से कुछ कुछ हो गया कुछ होता है ओमफ्राय जे चेनेल उफानि लोगो जानोबा फै आयु जानोबासो फै होनथार आगै फै होनथार मौसुमि बरगयारि लाइक दान थेंक इउ मौसुमि लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा हिमाद्रि बरुवा हाय गुड इभिनिं हिमाद्रि কি খবৰ ভালনে আৰু থ্যাংক ইউ মোৰ এলবিদা হাগানে হিমাদ্রি তোমাক আৰু লাইক দিয়া নাই যদি লাইক এটা মাৰি দিয়া ओमफ्राय जोंहा मौसुमि बरगयारि हाय अन मानडे मर्निं ओमफ्राय जोंहा हिमादेबि बरुवाव কি खबर हिमाद्रि ভালने ओमफ्राय मौसुमिया हा होनदों ओमफ्राय धुन अन आब' होनदों अके धुमागै ओमफ्राय निजय ब्लग आयु जि गोबावजों दिनै फैबाय निजय आगैया हेल' आब' हेल' आगै मा खबर दे खिथाहरदो मा खबर ओमफ्राय जोंहा हिमा देबि बरुवा अल गाइस हेल' होनना बुंदों ओमफ्राय आरति माइनावआ निउ खामदि होनदों ओमफ्राय जोंहा बारहुंखाया अके सोरांस्रि साब खालामहरबाय आं बेग हरगासिनो होनदों ओमफ्राय सोदोमा आखिया दिनै मा जादों हाथाइ एकदम गिदिर जाहरथारदों बालदेब आच्छा हिमाद्रि जी राधे राधे कृष्णा होनदों ओमफ्राय जेरेमिया र' बेरायहैनि आं दसे आयु सैमा आइथिंसोहाय जिरियाबो ओमफ्राय डेजी भाभी हाय डेजी कैसी हो थैंक यू मेरे एलबी में आने के लिए थैंक यू सो मच ओमफ्राय लाइक डेजी जी ओमफ्राय सोदोम खुगबा निजय होननाय मिनिबाय हनै हाथाइ गिदिर देखायनानै ओमफ्राय जों आरति माइनाव मा जाखो आरति माइनावलाय लोमजाबाय नामा सोरबा मेडिकेल लांदो एमार आमानखो बिपुल 5 आइडि हरबाय आं भिडिअ फुल वाच खालामना आंनोबो हरदो होनदों ओमफ्राय जोंहा माबे भिडिअ फुल वाच खालामदोंनो जोंहा एमार बर'आ ओमफ्राय जोंहा हिमाद्रि बालदेबजी नमस्ते ओमफ्राय सोदोम खुगा 12 आइडि से काम ओमफ्राय डिग्रेसन मा जाखो आब' बाजै होननानै उफानि अन होनदों उफानि रावजोंबो लोगो जाया नामा ना लोगो गोजाखा ओमफ्राय हिमाद्रि किसे निउ फ्रेंड जइन मी जुने निउआसो हिमाद्रि लोगो फ्रेंड हुआ ओमफ्राय निजय ब्लग आब' अननानै आच्छा र' दहायनो हरनाय ना मानायसोमोनथाय खामेन्टआनो दासो सफैदोंना आगै सरि दे ओमफ्राय जोंहा आरति माइनावआ सोरांस्रि बिस्टि साब खालामाखै नामा खामेन्टल' खालामदों नामा होनदों साब खालामना खालामाखैनो खामेन्टल' खालामदों होनदों मालाय गोसोआव थायो दे साबा मासां दं मासां गैयाना ओमफ्राय सोदोमा मा जाखो आगै नोंहा ओमफ्राय निजय ब्लग मोजां आब' होनदों दे मोजाङानो जानांगौ आगै ओमफ्राय बालदेबा मौसुमि बरगयारि जी राधे कृष्णा ओमफ्राय मौसुमिया गेम अभार है फाग्लि है मौसुमि नै हुआ ओमफ्राय जोंहा हिमाद्रि अन होनदों जोंहा आरतिया ओमफ्राय हिमाद्रि निउ फ्रेंड तुम्ही नाम तो कोৱা हिमाद्रि তোমাৰ লগত কোনে নিউ আছে তুমি নামটো কোৱা आरति मेडिकेल नांगौ नामा नोंनो आरति निउ फ्रेंड काम होनदों ओमफ्राय हिमाद्रिया आरति जी की खबर বুলি কৈছে ओमफ्राय आर एमा निउ फ्रेंड काम जइन मी होनदों ओमफ्राय बालदेबा हिमाद्रि जी केसि हो ओमफ्राय नै जोंहा कार्टुननिफ्राय ओंखारबाय आरोना जोंहा सोदोमा गैया ओमफ्राय हिमाद्रि आसु आइने ओमफ्राय मौसुमिया मा हरखो मावजि मावला हरथारबाय नामा आर एम जइन मी हिमाद्रि मातियासे बालदेब ने मौसुमी जी आजाव বুলি কৈছে ओमफ्राय आर एम बर' बालदेब जइन प्लिज ओमफ्राय हिमाद्रिया ठीक हो बालदेब जी आप कैसी हो ओमफ्राय जे चेनेल हिमाद्रि फ्रेंड काम ओमफ्राय सोदोम आगै दे ओमफ्राय सिंहा लाइफ स्टाइल कुक बिबारि खावलं लल' अर' खालिंखा इंलिं खालां सिंहा जी ओमफ्राय थैंक यू सिंहा जी मेरे एलबी में आने के लिए थैंक यू सो मच और लाइक नहीं दिया तो लाइक एक मारिए ओमफ्राय बालदेब बर्मान आर एम जी रिटर्न किया है ओमफ्राय आर एम बर' हिमाद्रि दीदी মই অল जइन हूँ मुझे सपोर्ट करो ओमफ्राय हिमाद्रि आमानखो जे चैनल आप जइन कीजिए मैं बैक करूँगी आरति मा हरसोखो ओमफ्राय जे चैनल हिमाद्रि अके বুলি কৈছে ओमफ्राय जोंहा सोदोमा गैयाबो दे आं बिदि माबा हरनायफोरखौ आं होनबाय थाला दे बालदेब मैं रिटर्न करूँगा आरएम ने बोला है रिटर्न करेगा बोल के ओमफ्राय जोंहा जेरै सोदोमा हाथाया गिदिरथार नामा
ओमफ्राय जेरेमिया बहुद देखायलायो आर'थि ब्र फै जालायदों हनै सिखा लानानै दानफ्रुमना होयोहाय जोंहासो माबा आर'थि ओमफ्राय ओमफ्राय जोंहा डिग्रेसना दे थगायलायनाङा गावजों गाव हेफाजाबसो होलायनांगौ साब लानायाव जेबो खहा जाया औ जायाथ' आरो ओमफ्राय आंथ' मोनफिनबानो जाय जेबो लस मोना सोरबा सासेखौथ' हेल्प खालामनो हादोंल' सानना थायो औ नों साब खालामबा साब मोनगोन नों मदद खालामबा मदद मोनगोन ना ओमफ्राय जोंहा सोदोम सिंहा लाइफ स्टाइल बा जिबा देखायासैना मयखे आइदि दिसिना दियाना मयखे सिंहा ओमफ्राय सोदोमा नै देग'ग' जाहरलायबावबाय ओमफ्राय आर'थिया आयु ब्रु जिदि गियो आंनो ओमफ्राय जोंहा निजया अल फ्रेन्ड मोनसे भिडिअ मोनसे हगारदोंमोन आं दासो गासैबो नायबायना नायाखै आं नायाखै आगै नायगोन उनाव अननानै बायदि अल फ्रेन्ड नायदो होनदों आरो ओमफ्राय जोंहा गोमसारा सुपात्ताका साबदान कमेन्ट चेक ओमफ्राय सोदोमा मा जाखो सोदोमा रावजोंबो लोगो जाला नामा ना लोगोखाजोब अक्सुपात्ताका आर'थि माइनाव सिस्टार दान चेक ओमफ्राय बिफुलामानखो RM बेसे हरखो आं र' आरो 10 आइडि हरगासिनो टेनसन लानाङा दै नोंबो हर आंनाव 13 आइडि दं बाबारे खिथाबाल' थाथारनोसै आंनो हरथारला ओमफ्राय दुम थांबाय नामा थाङाखै खाथियावनो दं होन नोङो माबा गोमसार खोनागासिनो बियो ओमफ्राय सोदोमखौ गोमसार होनदों ओमफ्राय आर'थि बहन चेक करो अक्सु पत्ता ने बोला है ओमफ्राय अक्सु पत्ता ने राधे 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 बोला है मौसुमी हा ओमफ्राय जोंहा गोमसारा फुजा होनदों ओमफ्राय जोंहा सोदोम खुगा गोमसार होनबाय खर' खरा अक्सु पत्ता धुम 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 होनदों ओमफ्राय बारलिप मौसुमी जे होनदों ओमफ्राय जेरेमिया धोम आगै मा जादों होनदों ओमफ्राय डिग्रेसनाव बर' फिसाफोर गुबुन हारिनो साब होग्रोनाङा साब लाग्रोना गुबुन आइडिसो हरो आइडिफोरजोंसो हरो बिसोरो मेनजों हरा आइडियाथ' थाखायानो आंनि मथेबा ओंखायनो साब लाग्रो ओमफ्रायसो साब हर ओंखायनो नुवाखै बेलेग हारिफ्रा लोगो जाग्रोमारा मिथिबायना ओमफ्राय आं थारखौनो बुंदों बर' फिसाफोर राइट ओंखायनो लिंहरग्रोयोसो नुवाखै बिसोरो ओमफ्राय जोंहा बर'फ्रासो जाग्रोलाबायो ओमफ्राय जोंहा सोदोमा गोमसारा सोदोम होननानै हाथाइ गिदिर देखायहरबाय ओमफ्राय जोंहा अक्सु पत्ता ने केले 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 बोल रहा है ट्रेन में बोलता है ना ऐसे केले ले लो केले ले लो केले ले लो ओमफ्राय जोंहा दादा ने बोलेगा अक्सु पत्ता जी ओमफ्राय जोंहा मौसुमी होननानै हाथाइ देखायहरबाय जोंहा सोदोमा गैया ओमफ्राय अक्सु पत्ता केले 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 ले लो ओमफ्राय बालेबा गमसार जी क्या हुआ गुच्छा गुच्छा हो गया गमसार ने मेरे को गमसार ने धुम मचाले होनदों मामा हरोब्रा होनथावा खनथावा माथावानो गोमसना ओमफ्राय डिग्रेसना मानखो सोदोमा गथ'खौ लेखा फोरोंगासिनो ओंखायनो सम मोनाखै फोरोंखांबायदां बालेब चेक बोली से बालेब चेक करिए RM बोरो ने बोला है अक्सु पत्ता का नर्सरी सिस्टर लो थैंक यू मेरे से हंसी मजाक करने के लिए अक्सु पत्ता का जी ओमफ्राय गोमसारा मानखो धुम लोगो जानोसै दे ओमफ्राय राधे राधे होनदों अक्सु पत्ता ने राधे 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 ओम शान्ति ओम अक्सु पत्ता जी ओमफ्राय धुमा अन आबु होनदों ओमफ्राय बालदेबा ओके RM बोरो जी अक्सु पत्ता नजारे बहन सॉन्ग सुनाओ कोई आपके लैंग्वेज में अच्छा होगा धीरे धीरे से गोसोथोआ साननाया दाना बोरैबासो गलिलांबाय हो गया ना अक्सु पत्ता जी ओमफ्राय जोंहा सोदोम खुगा गोमसार होनदों आना बिफुला अन होनदों ओमफ्राय बिफुला मानखो RM वीडियो रनिंग होनदों ओमफ्राय अक्सु पत्ता का हंस रहा है गाने के लिए भी रहता है
ज़्यादा हँस के रहता है ना ओमफ्राय गोमसार अफिसियेल बालदेबानो थिगलै जोंना रावखौबो थगाया बेयो मानसिया बयनावबो फैयो दे गोमसार राइटखौनो होनदों नोङो ओमफ्राय हिमाद्रि बरुवा बाइखौ लाना हाय बुलि कला अक्षुपाता का विपुल भाई जी आपका चेक करो ओमफ्राय हिमाद्रि अच्छा ओमफ्राय डिग्रेसन राइट गोम ब्र बे बालदेबा ओमफ्राय जोंहा अक्षुपाता का राधे राधे ओमफ्राय जिरि आगैयामानखौ जोंहा आरथि गिना थांबाय सिरि सिरि आरथिया अट' सालायोहाय ओमफ्राय सोदोमा खारलुं खारलां जालायदों आरो ना माना फेथेनो ओमफ्राय सोराङा आरथि साब खालामबाय दे होनदों ओमफ्राय जोंहा फुजाया मानखौ आब' आं फिथा बानायगासिनो कक'नाटनि बेखायनो खस्थ' जादो खामेन्ट हरनो दे जेबो नङा खुगाजों खुगा रायलायलायनो हानाय मोनब्लाना मोजां जाथारगौमोन एलबिया ओमफ्राय जोंहा आरथि माइनाव अक्षुपाताका दान चेक ओमफ्राय हिमाद्रि की हलो हिमाद्रि थैंक यू होनदो होने के लिए हिमाद्रि जी ओमफ्राय बालदेव की वैसे हिमाद्रि जी कहाँ से हो ओमफ्राय अक्षुपाताका थैंक यू सो मच आरथि माइनाव सिस्टार ओमफ्राय बालदेव बर्मन हिमाद्रि जी मेरा थोड़ा नेटवर्क स्लो हुआ है गाइस लोग क्या खा रहा हो क्या कर रहे हो सोरांस्रि आंना माथो दंखायो माथो होनदों बालेने केवला भाभी जी खाना बना ली मा खबरहाय यार देलाय होदो दे आगै सना ओमफ्राय मौसुमिया मिदों मबाइल है गोमसार र'ना गोमसार र' माथेन माबा फैगोन हेल' नमस्ते होनदों आमाय बौथिना जोंहा थेंक इउ माय लाइक होदो दे जन आप लोग धुम लोगो खालामदो दे होनदों जोंहा आमाय अफिसियेला ओमफ्राय हामिदुल ब्लग्स दाउरि আহিলো ओके আহিব লাগে थैंक यू सो मच হামিদুল মোৰ এলবিৰে অহাৰ কাৰণে থেংক ইউ ছ' মাছ লাইক এটা মাৰি দিয়া নেটটো শ্ল' হৈছে মোৰ গোটেইখিনি পলাই গ'লচোন দুটাহে আছে সংগীতা টাই প্লিজ নিউ ফৰ কাম ফৰ ডিগ্ৰেশ্যনৰ মানखौ टेरेसनि एथेन्सआव गाखोहैदो मोनाबायहाय ओमफ्राय हामिदुल ब्लग्स मुड मते आसु কি হলো ओमफ्राय दुमामानखौ आब'खौ फरायबाय आं दे ओमफ्राय जोंहा बारहुंखा प्रडाक्सना मानखौ सोरांस्रि साब खालामबाय आं नोंखौ दायो फुल भिडिअ नायना फरायबाय दे आं ओमफ्राय संगीता अके बोल रहा है ओमफ्राय मा गिदिंबाय थाखो फरायबाय आंखौ गोमसारजि मेट्रो धन्धे पेहु अच्छा ठीक है ओमफ्राय आमाया मानखौ धुम लोगो जादो दे ओमफ्राय हामिदुल ब्लग्स दौरि আহিलु बुलि কৈছে थैंक यू हामिदुल ओमफ्राय जोंहा संगीता टाइप प्लिज फर निउ काम बुलि কৈছে ओमफ्राय डिग्रेसना मानखौ बेखौ फरायबायलां ओमफ्राय बेखौबो फरायबायलां ओमफ्राय आरथि संगीता जि जेबो मा लिरोलै संगीता जी प्लीज काम बुलि কৈছে संगीता आपको फ्रेंड होने के लिए बुला रहा है आरती माइनाव ने बारहुंखाया मानखौ सोरांस्रि थांबाय नामा थांबाय खोमा माथो रावखौबो देखायासै माथो जिरु देखायबायरा ओमफ्राय बिफुला एमबि गैला नामा बिबारि जानो ओमफ्राय जोंहा बिफुला मिथिला आङो ओमफ्राय जोंहा माबा फैमारदोंमोन मेसेज फैमारदोंमोन ओमफ्राय हामिदुल ब्लग गुड इभिनिं होनना मिनिदों हाय एसे गुड मर्निं इতিয়া गुड मर्निं ने हामिदुल ओके तुम्हार কাৰণে गुड मर्निं ओमफ्राय बारहुंखा प्रडाक्शन साब खालामहरबायमोन सोरखौ नामखौ होन आरथि माइनाव आयु नेट स्ल' नामा नोंनाबो ओमफ्राय दुम आमाय अके नोंनि चेनेलाव भिडिअ नायना कमेन्ट हरलाय ब्र आं रिटार्न खालामफिनगोन होनदों ओमफ्राय
হামিদুলে কি কৈছে মোক কিবা সুধিলা মেছেজ কৰিবা মোক কিবা সুধিলে মেছেজ কৰিবা অ'কে ओमफ्राय सोरांस्रि संगीता काम বুলি কৈছে ओमफ्राय हामिदुले কি কৈছে मा खबर আচ্ছা खबर मोजां हामिदुल मा खबर kita bala आसुनि हामिदुल ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मानखो धुम कक'नाटनि फिथा संबाय दंनो जानो लिङाखै नामा ओमफ्राय जेदिमाया मानखो नेट पेक जोब्बाय जोबमारबाय खोमाहाय ओमफ्राय बिपुला जाला माथो होनदों जाबायथ' जागासिनो ओमफ्राय दुमा मानखो थांजागोन डिग्रेसन होनदों ओमफ्राय संगीता तायनो कियाबोला आरति जे रिटार्न ओमफ्राय डिग्रेसन आंखौ लिङाखै होनदों ओमफ्राय हामिदुल गार्लफ्रेन्डर दि কি কৈছা মই বুজি নাপালো হিমাদুল आरति माइनाव संगीता अके थेंक इउ बारहुंखाया मानखो सोरांस्रि साब खालामबाय नोंखौ होनदों ओमफ्राय र' होनदों धुमा ओमफ्राय संगीता अन বুলি কৈছে अन संगीता निउ कमप्लिट ओमफ्राय अक्षु पताका आमाय ऑफिशियल सिस्टर डान चेक करो वो सिस्टर नहीं है ब्रो ही है ओमफ्राय एमआर बर'आ मा ओंख्रि संखो मा ओंख्रि जाखो होनदों जाथ'वाखैनो आगै सङाखै ओमफ्राय अक्षु पताका निजय भाईजी डान चेक करो थेंक इउ सो माच अक्षु पताका राधे ओमफ्राय जोंहा एम बर'आ मानखो मा खालामदों होनदों एलबि होगासिनो आगै आङो ओमफ्राय सोरांस्रिया मानखो बारहुंखा साब खालामबाय आंबो होनदों ओमफ्राय आयु प्रदीप बर' थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय मा खबर प्रदीप लाइक होदो दे अनोब्ला ओमफ्राय जोंहा मैयालाय मानो इमान रागा जोंनाय एदावदोंसो नोंखौ जोङो प्रदीप बेखौनो रागा जोंना थांबाय नोङो ओमफ्राय धुम आब' बिबारि आंजों सोर लोगो जानो लिङामोनथाय गासिबो लिंजोबदोंमोन नों जेखौ गोदान नुदों बेजोंनो लोगो जाजोब स्क्रिनशट मारिना ला संगीता ताई अन थेंक इउ अन रहने के लिए अंशु पताका राधे थेंक इउ राधे ओमफ्राय जोंहा नाम्बार बोरो होनदों जोंहा एम बर' ब्लगा र' जाजोबगोन गासिबो ओमफ्राय जोंहा अक्षु पताका राधे बोलराय ओमफ्राय नाम्बार हर होनदों एम बर' ब्लगा हरगोन दे ओमफ्राय जोंहा संगीता प्लिज निउ काम ओके सिस्टर बाय ओके अक्षु पताका जी बाय अक्षु पताका काम करती हुआ ओके ठीक है खुश रहो सभी मस्त रहो ओके अक्षु पताका जी और आशा करती हूँ कल मेरे एलबी में मुझे हेल्प करेगा बोल के एम बर' ब्लग नाम्बार बोरो सना हरगोन ना र' संगीता अन बारहुंखा थेंक इउ सोरांस्रि ओमफ्राय सोदोमाफोर आईडी से काम अंशु पताका संगीता सिस्टर डान कर दी हूँ आपको चेक कर लो जो लोग फ्रेंड हुआ है दान करके आया है सभी रिटर्न करिए फुल वॉच के साथ शॉर्ट वीडियो में करे तो आंसर हो जाएगा एलबि होगासिनो अक्षु पताका संगीता सिस्टर लंग वीडियो 3 काम ओमफ्राय डिग्रेसना मानखो टेरेसनि इन्थेनायाव गाखोदो नोंनासो ना आंनाथ' दङनो खोमा ओमफ्राय जोंहा संगीताया मानखो संगीता ओके रिटर्न करके ओमफ्राय सोदोम बहन वान ही है मेरी पास तो सोदोमा काम होनदों ओमफ्राय ओंखाम जानोसै आंहा होनदों डिग्रेसना र' ओमफ्राय ओके कुक सिस्टार बोल रहा है नोंसिनि मबाइला एलबि होबा गुदुं जागोन ना जाया खिथाहरलाय
सुनिल मानो हाय हेल' आब' सुनिल मानो आगै मा खबर थेंक इउ आंनि एलबेयाव फैनायनि थाखाय दै ओमफ्राय लाइक होदो दे आगै ओमफ्राय जोंहा बारहुंखाया मा होनखो आंबो ओंखाम जाहैनोसै आब' दसे थाथ'दो अके आंना सानसे थाबाबो जेबो जाया आयौ मानो आंना जि गुदुं जायो माथो बे बेटारियाबो थाब थाब जोबना होथारो फ्रि जाबा अफ खालामना दोनगौब्रा अक्सुजि रिटार्न कर दिया दे रायलायबाय थाथ'ला नोंसोरो सोर सोर दङ आप लोग बात करिए ठीक है ना मैं ऑन ही हूँ माबे ब्रेकआव ना सोलायनांगौ जाखो खिथाहर आंनो दै उनाव रायलायबाय थाथ' दे आगैमोन नोंसोरो दे बारा गरम जाबा मबाइलानो बेरगोन नामासै
आङो खामानि मावदोंमोन जे आगै मानो थांफिन जालायखो रायलायबाय थाबानो जायोना नोंसोरो दे सोर दङ अन होनहरलाय